बे ओंख्रिखौ संनायनि सिगां नों मा खालामा? माइरंखौ सोमग्रोनानै उनाव माबायाव उवालाव देगोन। देनानै लाबाय ओमफ्राय बेनिफ्राय थाव फानलु सामब्राम सेरबाय ओमफ्राय बेदरखौ एवग्रोबाय एवखांनानै एसे एवनानै आलु संख्रिखौ होदेरबाय ओमफ्राय मोजां एवनानै संख्रि हालदै होनानै दै होबाय दै होनानै गोदौबा अनखौ होबाय अनखौ होनानै उनाव एसे गोदौनानै मोनहांबा खारैखौ होबाय। आच्छा नोंनो संदों? नोंसोर संदों दा? आच्छा नोंसोर मिथिजोबखागौ गासिबो संनायनि नेमखौ आरो नैबेलाय माथो? माइरं बोराय ना माइरं गोरलैनि संनायबो? मैथा नाखौलाय सोर सङा? नों मोजां संदों? सोर सङा? नाखौ एवग्रोनानै लाग्रोबाय ओमफ्राय बिनिफ्राय मैथाखौ बानलु संख्रि होनानै एवबाय ओमफ्राय बिनिफ्राय एग्लिनानै नाखौ मैथाजों होबाय। नाया नोंसोर गुरनाय? बायनायसो। खरसा जाबाय ना होमबा? टेस्टजों खालामनोसै ना होमबा नोंसोरखौबा? खरसा एसे जादों होनबाथ'। खरसा माबायदि बेदरा लकेल ना ब्रयलार? अनला दाउ बेदरखौ लांनोसै ना? बेदरा माथो हायबा मोनाब्रा आयौ गिदिर बाबु बेखौ जानांगौ जाखो फिसा फिसा बेदर फिसा गैयालै नों दा मोनलालै